मानसिनि लाइफआव गोबां बारहुंखा सारअन्थाइ फैयो नाथाय ओरैबायदि फैयो जाय गोसोआव उसिना थांनोनो गोब्राब जायो आरोना। जों बर' लेंगुवेजजों बानायनाय भिडिअखौ जों बर'खौ नायगोन आरो लोगोसे हेलो लोगोफोर कनसिबिन बर' होना थाबाय बे आंनि लावदुम अफिसियेल चेनेलाव लोगोफोर आं दा माने एसे पिसारि जिङाव दंफैयो एसे हाग्रा दंफैयो नायना लाबानो जाबाय लोगोफोर दिनैनि टपिकआनो जाहैबाय माने गावजोंनो गाव माने फेसबुकफोराव माने निजिनि हारिजोंनो निजिनि हारि माने अरलायलायनायनि बिखय बा एसे कमेन्ट रिप्लाइ होलायनायनि बा कमेन्टआव गाज्रि लिरना हरनायनि बिखय आं फंनैसो बाथ्रा सावरायनायनि नोंथांमोना माने ओरैबायदि कमेन्ट हरनानै आंखौ ओरैबायदि गोसोआव दुखु होबाय आरोना लाइफआव मालायनि लाइफ मालायनि पार्सनेल मालायनि खोथा डिटेल्स मिथियाबा मालायखौ बेफोरबायदि बुंहरनाङा आरोना लाइफआव सोरनि लाइफआव मा जानानै थांदों सोरनि लाइफआव मा जादों बेफोरखौ मिथियाबा कमेन्ट दा खालाम मालायनि गोसोआव एसेबां दुखु होनाङा जायसो लाइफआव जानानै थांदों जायसो लाइफखौ जिउखौ बारहोदों जाय समाव माबायदिमोन माबायदि बै समफोरखौ बेफोरखौ बुंनानै बा बेफोरबायदि माबा पार्सनेल खोथाखौ बुंनानै बेफोरबायदि गोसोआव दुखु होनाङा मानोना लाइफआव रावबो मानसिया गाव गावखौ गोदाव सोराव खालामनानै दिनै आं बाहेराव बिदिसो खामानि मावनो गोसो गैयामोन नाथाय समनि बारहुंखाया दिनै आंखौ दिनै बिसिम लाबोदों मानसिनि लाइफआव गोबां बारहुंखा सारअन्थाइ फैयो नाथाय ओरैबायदि फैयो जाय गोसोआव उसिना थांनोनो गोब्राब जायो आरोना। दिनै जोंनि जेरै हमना ला फल'रफोरजों बा गावजोंनो गाव माने फल' खालामना लाखानाय बा गावनि फल'फोर गावनि फ्रेन्ड्सफोर गासैबो लोगोसे माने कमेन्टफोराव ओरैबायदि माने दुखु बाथ्रा खोथालायनाय जावलायनाय सोरखौबा माने जावसिलायनाय सोरखौबा माने ओरैबायदि माने हजम खालामनो हायि माने एकदम कमेन्ट हरनाय सोरखौबा माने दुखुआव खोलैनाय सोरखौबा माने खैफोदाव खोलैनाय ओरैबायदि माने कमेन्ट गोजौ कमेन्टनि लोगोआव माने ओरैबायदि माने बेले बेजे आरो सोरखौबा माने सोगाबनाय सोरखौबा माने मेगन सानाय माने जोंनि माने फल'रफोरानो बर' मानसिफोरानो ओरैबायदि माने कमेन्टफोराव जावसिलायबाय थायो आरो बेनिखायनो माने जायनि गोसोआव एसे माने दुखु दाहा थानाय बा जोंना बावगारलांनो हानायफोरखौ माने बुरखांफिननानै माने गोसोआव माने माबा खालामनानै माने गोनो गोथो खालामनानै सिन्था खालामनानै खैफोदाव खोलैनो हानायफोरखौ माने एसे गारलांनांगौ आरो लोगोफोर बेखौनो बुंनो सानोखि माने नों फल' खालामबाय जेला नोंनि फल'वार्स जाखाबाय नों भिडिअ हगारबासो बे नुगोन नों भिडिअ हगारबा बे नुगोन आरो बेनिखायनो मोजां नायलायनांगौ लोगोसे मोजां कमेन्ट खालामलायनांगौ माने बिदिनो माने मोजां गाज्रि माने नों एसे बिनि बिखय एसे बाथ्रा खोथाखौ मिथियोब्ला माने बेफोरखौ माने ससियेल मिडियाआव माने बुरखांनानै कमेन्टआव माने मानसिखौ लासिंसिं खालामनानै सोगाबनाया माने बिराद आनलिगेल जायो आरो आं बेखौनो बुङोखि गासै जोंनि भिडिअफोरखौ बेलेग हारिया नायखाया जोंनि भिडिअफोरखौ बेलेग हारिया नायखाया आरो जेरै हमना ला बर'नि भिडिअखौ बर'आसो नायगोन दै जों बर' लेंगुवेजजों बानायनाय भिडिअखौ जों जोंनि बर'फोरखौसो नायगोन आरो लोगोसे जोंसो माने मालायनि बाङालिफोर कमेडि बिभिन्न'आव माने बिराद मोजां गाज्रि भिडिअफोरखौ जों मालायनिखौसो नायो आरो खिन्थु जोंनि भिडिअखौ रावबो नाया बेनिखायनो मानो होनोब्ला जोंनि भिडिअफोरा सेरा एसे खम जायो हमना नाया मानो मालाय बाङालिफोरनिया मोनसे भिडिअ बानायनो थांबा शेयार खालामनायफोरानो एकदम 1K 2K गाहाम थाङो होमबासो भाइरेल जायो मिलियनाव भिउ थाङो जोंना मा खालायो शेयारानो मोनब्रै मोनबा 10ता जोंना मोनथामावल' फैयो आरो लाइकदो कमेन्ट एसे फैयो आरो ना बेफोराव माने जावसिलायनाय जायो नालाय लोगोसे ओंखायनो बेफोरबायदि खामानिखौ माने बेफोरबायदि माने माबा जावसिलायनायफोरखौ बा एसे माने कमेन्ट गाज्रि हरलायनायफोरखौ मोजां गाज्रि हरलायनायफोरखौ माने एसे खम खालामलायनांगौ निजिनो गावबा गावजों नायलायबासो नायलाय नङाबा गिदिर केरेक्टारफोरखौथ' जोंखौ नायखाया नालाय बेनिखायनो माने एसे माने साइज सेन्टि माने कमेन्ट हरलायनांगौ आदा आगैबा गुड मर्निं गुड आफ्टारनुन बेफोरबायदि माने हरलायनांगौ आरो बेनिखायनो माने बेखौ बुंनोखि माने बेफोरबायदि माने थांखांनाय बाथ्राफोरखौ माने माबा नाङा खायफा न'खरनि उसुबिदायावबो सोरहाबा हौवा खारजानाय बा हौवाफोर थैजानाय सोरबा हिनजावफोर खारजानाय बिराद दुखु दाहाफोर थायो बेनिखायनो बेफोरखौ माने गोसोआव माने सानखांलायनानै ससियेल मिडियाआव माने लासिंसिं खालामलायनाय बिराद आनलिगेल जायो आरो बेनिखायनो माने बुंनो थाङोखि सोरबाफोर दिनै हमना ला दिनै सोरबा हिनजावनो गारना खारजानानै जेनेबा आं सिनायबाय जेनेबा आमुक थामुक हिनजाव गारना खारजाबायलै बेनाथ' बेखौ एसे लासिंसिं खालाम माने होननानै खालायोबा माने गुबुन माने मिथियै मानसियाबो मिथियो आरो बेनिखायनो माने बेफोरबायदि कमेन्टफोराव हरलायनाङा बेनिखायनो माने दुखु दाहानि गेजेराव गथ' गथायबो थायो सोरबाफोर जेनेबा गारलायनाय होरिनायफोर जायो नालाय बेनि गेजेराव माने गथ'फोर थानायफोरखौथ' सुंबोनांगोन माने बिसोर नांगोन ओंखाम मावना जानांगोन ना बेनि गेजेराव माने कमेन्टनि गेजेराव बिदि हरलायनाङा आरो बेनिखायनो माने दुखु मोननानै बे नानिया गाबदों